I'm Naga and Garo mix. My mother is Naga, my father is Garo. Hello guys, welcome to my new vlog. About some new ini vlog kalam bay jeng din thang nai ding Sorolpara. Oh my god. First time live out enjoy kalam nai ding Sorolpara. Oh som guys thang tui gelem jupai nui ya ye. Gari dang pe le jeng na puli ru jeng thanggeun jeng amprei jeng na leugeupra. Euy re kacau pui leugeupra putih. Ayo vlog artana jeng sar bala kawai. Sar lawai euy kai noi. Amrai nih guys, जोङो सरलपारायाव जों बुहुदखौबो नेबोगोन, नायबोगोन. बुहुद ओंखारगासिनो दासान्दि भाइरेल जादों. ओमफ्राय जों दा बेखौ नायबोगोन. Awesome guys, दे दा दसेनो लोगो मोनसिगोन. फाइनालि जोंना बलेर'आ फैबाय. जों बलेर'आव गाखोबाय. ओमफ्राय अमा बेदर लाबोनांगोन जों अमा बेदर लानानै जों going to मा जायगामोनलाय? Sorolpara. Oke. Let's go. Dapat. Hello guys, finally जोङो सौफैबाय सरलपारायाव नायदो नै दैया awesome आयौ गुसुथारलै ओइ बिराद मोजां माबायदि मोनदों ओके गाइस फाइनालि जों सौफैबाय दिनै सरलपारायाव बोसोरथाम सिगांनिफ्रायनो फैनो होनबाय थादोंमोन ओमफ्राय थारला जों दिनैसो सौफैनाय जाबाय बे जायगायाव awesome place बिराद मोजां नै दैया थान्दानो फैनो लुबैनाय हाथारखालामोन ओमफ्राय दिनैसो सौफैनाय जाहैबाय आरो So guys, जोङो दा बेवहाय एसे जानाय लोंनाय खालामसिगोन ओमफ्राय बिनि उनाव जोङो going to place ओरैसै ओमफ्राय जोङो दा एसे बेयाव गय फाथै आरि होनानै जोङो जानाय लोंनायखौ लाहार खालामसै दे मा आं दा नोंथांमोननि सिगाङाव एसे देखायफिनसै अके लाबो गिटारा सरलपारा Hai. नों इउटुबखौ सोर नायनांगौ? नायग्रा दंब्रा Awesome guys, awesome beautiful place. Angko foto खेबनांगौ मोननैसो. तो guys, जायगाया जोबोद मोजां दुगैनो लुबैबाय जोङो दुगैनांसिगोन नै जोंना लोगोआ सासे दुगैगासिनो. Awesome. ओइ. बरिया गुदुंथार दैया गुदुं. गुसु दा? बरिया थान्दा बरफ style. Guys, आंबो दसे थानानै दुगैनो लुबैथारबाय ड्रेसफोरखौ चेन्ज खालामनानै आंबो दुगैनोसै आरो जायफोरा फैखांबाय बिसोरबोथ' मिन्थिखासिगौ ओरैबायदि मोजां थान्दा जायगाया awesome place तो लेट्स गो जोङो ब्रेकफास्ट खालामसै बेवहाय रुटि लाइक खावसे एसेबो खावदोब्रा गाइसमोन जों रुटि जानाय जासिगोन मैथाजों ना नोंथांमोना गाज्रि दामोन जों रुटि जानाय जाहैबाय वाव ना Fantastic headshot. गोथाव सारे वाले आवलाक्टासिस ओइ आबुन फाला गासिनो ओके फाइनालि गाइस जों दुगैसिगोन लांथिया लुंथिया जाजोब्बाय गामसा गानबाय जों दुगैसिगोन जोंना माखासे पार्टिया दुगैखांबाय ओइबाराव जोंनि बारि बिगोल साबायदिसो दुगैगोन जोङो ओइ हा अन्थाइ दं खिन्थु दैयाव बारा बारसोमला बायजाया
deh. Kamu bilang nyolek. Dia bagus tuh. Udah. Oh, para geser sana, ke para geser sana. Ang barlang luiไปเลยओमफ्राय मबाइला गलांबा जेस लस जागोन 16,000 गोसो ओके गाइस फाइनली आं दैयाव मोनफैबाय मबाइला गलांबा 16,000 थांबाय आंनिया ओके जानाय नङा मबाइल लांफा जानाय नङा लांफासै दाथार गनांगौबा गैला नोंनिया र' Oke. Oi, ini sebenarnya. So guys, singa dada ya putih so Barca minus. So guys, जोङो फाइनाली दुगैखांबाय एकदम दैया ओरैबायदि स्पिड जेन राजधानी एक्सप्रेस ट्रेनसो आरोखि ना एकदम खेला खालामजाया बे दैयाव जुदि खेला खालामनांगौबा ना एसे आखाइ दोलाजोबगोन मोखां गन्थं स्लिम जागोन न'आव सहैनाय नङा आरोखि ओमफ्राय नोंथांमोना फैबाबो बांद्राय खेला खालामना दैयाव आरो लोंनानैथ' दा दुगैखा बेवहाय ना मा होनो गाइस लोंनानै दा दुगै होन लोंनानै दा दुगै बेवहाय जौफोर लोंनानै मोखां गोथार फैयो मानसिफ्रा आरो ओके नेक्स्ट आं मिजिमद्रायखौ बायोलै खामानि गैया इयो नाय दा मिजिमा हांनानै दोनदियाथ' Hello sir. Hello sir. Hi sir. मोखाङा नावलै ओरै खनसे Oi. Sir. Guys, जोङो दा नै जानाय लोंनायनि लाहार फाहार खालामबाय एकदम जों अमा सावगासिनो अमा सावनो नागिरदों माने सावाखै सावसिगोन दे मा नोंसोरो नायलांबाय थादो ना मा होनो ओरैसै नै जोंना थ' गाइस जोंना खाफाला बिराद मोजां जों जाफुबाय थानाय समावनो अखाया ओरैबायदि हाबाय जोंना सिजोबबाय बिराद मोजां इन्टारेस्ट जोङो गिटार सिटार दामनानै सल' दामबाय ना मा होनदों ओमफ्राय नै जों दा बेदर सावगासिनो नै बेदर सावगासिनो गाइस बेदर सावगासिनो नोंथांमोना जों दा गिटारजों सल' खनबावगोन जोंना नै सिंगारा आर्टिस्टआ ब्र' आर्टिस्टआ I'm Naga and Garo mix. My mother is Naga, my father is Garo.
मिक्सिं गाना जों सोलिगासिनो मिथिबाय थ' लेट्स गो नोंथांमोना नायलांबाय था थ' गाइस जोङो फाइनालि बेवहाय फैनानै जों जोबोद गोजोननाय मोन्दों बिराद मोजां थान्दा बारहावा एकदम गुसु थान्दा बार मोन्दों जोङो बेवहाय फैनानै लस जायासै नोंसोरबो फैनानै इन्जय खालाम बेवहाय खिन्थु जौ फैनानै जानला मोनला दैफोरावल' दुगैनो नाङा बे आंनि मोनसे बिबुंथि बिराद मोजां इन्जय खालामफै नोंथांमोना फैनानै खिन्थु जौ फैनानै दैयावल' दांखार बेनो आंनि मोनसे बिबुंथि स' गाइस जोङो बेयाव फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों जोङो दा थांफिनसिगोन बेनिफ्राय जोङो जानाय लोंनाय खालामबाय जोङो एसे बिराद मोजां इन्टारेस्ट लाबाय आरोखि ना फैनाय ओमफ्राय दिनै बांद्राय मानसि गैया एसेल' दिनै मानडे ना सानडेआव बांसिन फैयो जाहैदों बेनिखायनो दिनै मानसिफ्रा बांद्राय गैया एसेल' दा जोङो थांफिनसिगोन टाइमाबो जाबाय बेलासिनि 5 PM सो बाद जाबाय आरोना आं टाइमखौ एक्जेक्टलि बुंनो हाला आं दा माने मबाइलखौ नायाखै नालाय मबाइलनि टाइमाबो मिलाया वाच टाइमासो मिलायो आखाइनि घड़िफ्रासो मिलायो बेनिखायनो आं दा टाइमखौ एक्जेक्टलि बुंनो हाला दा जोङो बेनिफ्राय थांसिगोन स' गाइस नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन गेले बाय बाय लेट्स गो